आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। गाबोन जोंहा बिटिआर सरकारा 2 बोसोर खुंथाय जानो थांगासिनो दङ आरो बे 2 बोसोर खुंथायखौ सोमोन्दो लानानै आं दिनै बिटिआरनि इएम जानानै बिटिआर हालामाव थानाय गासैबो रायजो राजाखौ आङो गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय बावहरबाय आरो जोंनि भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि सार आरो अमित शाह सार आरो आसामनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सार आरो बिटिआरनि प्रधान मानगोनां प्रमद बर' सारनिसिम जोबोद गोजोननाय बावहरबाय। थांनाय गोलाव सम जि थासारियाव जों थांनानै दंमोन बै थासारिनिफ्राय दिनै मोनसे गोग्गो थासारियाव जोंनि बिटिआर हालामाव थानाय रायजो राजाखौ जोङो सान्थि दैमुनि दैयाव जिउ खुंनाय बे थासारियाव लाबोनो हाबाय आरो गोबां सानखांथिजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि समाजखौ शिक्षानि दिगाव गोजौ थाखोआव लांनो थाखाय गोबां रोखोमनि हाबाफारि लादों। दिल्लीयाव सुपार 50 होननाय मोनसे मिशन जायखौनोखि फरायनानै आईएएस आईपीएस बेफोरबायदि साख्रिखौ मोननो हायो। डक्टर इन्जिनियार एसीएस अफिसारफोर जाहाथे जानो हायो बेनि थाखाय क'क्राझाराव गुवाहाटीयाव जोङो 200 मेरिट स्टुडेन्टफोरखौ जोङो जोंनि सरकारनि रांजों जों फोरोंगासिनो दङ आरो बेनि बादैबो 500निबो बारा एलपि स्कुलखौ बे बाराव जोङो मोनसे मडार्न नायथावथाव समायनाथाव पजिशनाव इनफ्रास्ट्राक्चार लेभेलाव जों खामानि मावनो थाखाय थांगासिनो दङ आरो जेसेबां स्कुल कमिटि कलेज कमिटिफोर दङ बेवहाय सरकारि साख्रि मावग्रा जि अफिसार्सफोर दङ बिथांमोनखौ जों सोफाजोबनानै स्कुल फोसाबनायनि हाबाफारि अर्थात सरकारि बिखया आमोलाफ्रा बै स्कुलखौ गावनि न' बायदि जाहाथे अननानै साबगां हामगां खालामो बिनि बेबस्थाखौ जों खालामबाय। बिनि बादैबो गोबां लामा 1500 किल'मिटार लामा जों मार्च मासनि आगोलाव मावफुं थांगासिनो दङ। 1000 कौटि रां जोंनो आसाम सरकारा हरबाय बे रांजों जों लामा मावदों आरो मुख्यमन्त्रि पकिपथ बे मोनसे आसनिजों जोंनि एलएसियाव थानाय एमएलएफोरनोबो 45 किल'मिटार खरि सासेनो मुख्यमन्त्रि सारा जोंनो अननानै होदों। दा जोङो गासैजों मिलायनानै 1500 किल'मिटार लामा बिटिआराव जोङो बे 2 बोसोराव जों बानायनो हाबाय आरो बेखौबो दोनथ'नानै जि जोंनि आबादारि रायजो राजाफोर दङ आंनि आबौमोन दङ आदामोन दङ थांनाय समाव सोलायनायनि नामाव जिहेतु जोङो सोलायगोन गोदान जों जिउ होगोन होननानै खोथा होनानै सरकाराव जदोंमोन। बिनिखायनो आबादारिफोरनि जि मेन समस्या जि माइनि दाम बे दामखौ जोङो दिनै डबल खालामनो हाबाय। 500नि जायगायाव दिनै 1000नि खाथियाव बे बाराव थांनाय बाराव 870मोन बे बाराव 900निबो बारा 1 मनाव जोंनि आदामोना आबौमोना आंनि आबामोना मोननो थांगासिनो दङ। दा बिदिनो हानि जि समस्या बे समस्याया जोंनि हालामाव बयनिसायबो देरसिन समस्या बे समस्याखौबो गोरलैयैनो फोजोबनो होननानै जोंनि बिटिआरनि मानगोनां सीएम सारा हानि पाट्टा राननाय मेला बे मेलाखौ थांनाय 12 डिसेम्बरनिफ्राय फैगौ जानुवारि दाननि 10 दिन जानुवारि दानालागै बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो बेजोंहाय हाजार रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। थाइसेबो थाखा होआलाबासिनो सारियानाबो थाखा होनाङागासिनो गावनि हाखौ गावनि नामाव
बानायना लानो हादों। बे मोनसे गोबां सोलायनाय गिदिर सोलायनायखौ जोङो बे 2 बोसोराव रायजो राजानो होनो हादों। बेनि बादैबो जोंनि आबौमोनखौ जोंनि आदामोनखौ नखरारि रांखान्थियारि जौगानाय होनायनि जि खोथामोन बे खोथाखौबो मोगथां महर होनो थाखाय जोङो पिग मिशन जोङो अलरेडि लन्च खालामबाय। 1 लाख करि सानसेयाव अमा फिसा बहननाय हाबाफारिनि फेज 1 प्राइमारि खामानिया जायखौ जोङो माल्टिप्लेयार लेभेल होननानै बुङो बै लेभेला अलरेडि जोब्बाय। जानुवारि दाननिफ्राय फिसा बहननाय हाबाफारिया खामानिया जागोन। गटारि मिशन लन्च खालामनाय जादों। फाइनान्सियेल सापर्ट अलरेडि जोङो बिटिआरनि CM सारनिफ्राय मोननो हादों आरो बेबो जानुवारि दानाव रायजो राजाफ्रा बेखौबो मोनफुंनो हागोन। आरो पल्ट्रि फार्मिं बे सेक्टरावबो 3,000 बेनिफिसियारिफोरनो बे बाराव जोङो पल्ट्रि फार्मिं खालामनो थाखाय खाबु होनो थांगासिनो दङ। गतिके गोबां सोलायनायखौ जोङो मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनि साननाय हनायजों मोननो हादों। बेनिखायनो जि रोखोमनो नोंथांमोना 2 बोसोर जोंखौ सरकार खुंनायाव सहाय खालामबोबाय, फैगौ जोंनि जि समाय बे समायखौबो सान्थियै आरो गोजोनै जाहाथे जोंनि सरकार खुंनायाव रायजो राजाया होफागोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।